खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरआवनो बर'आ न' लुनानै थानाय हाखौ आसाम सरकारनो हगारनानै होनांगौनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय मोनसे नटिस हरदों बिटिआरनि मिरु क'क्राझारनि दबगाव 2 नं खोन्दोआव बर'आ न' लुनानै थानाय हाखौ आसाम सरकारा 15 साननि गेजेरावनो लांदां खालामनो थाखाय गांसे नटिसनि गेजेरजों बिथोन हरदों आसाम सरकारनिफ्राय ओंखारनाय नटिसनि बायदिब्ला बे हाया स्टेट इन्स्टिट्युट अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि आरो बे नटिसखौ मोननाय लोगो लोगोनो बे हायाव न' लुबाय थानाय गासैबो खामानिखौ दोननानै 15 साननि गेजेरावनो बे हायाव थानाय न' आरो आबाद बायदिखौ बोखारनानै हाखौ एंगारनानै होनो थाखाय बिथोन हरदों नङाब्ला बोलोजों बोखारनाय जागोन नङाबा आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो नटिसआव लिरदों बेखौ लानानै बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनहा खौरां लाहैदों आरो बे हायाव लुबाय थानाय न'आव दासिम 15 लाख रां थांबाय बेनि थाखाय खहा जानायनि रांखौ सोर होगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा लोगोसे गुवाहाटियाव होस्रांनायनि उनाव दा बड'लेण्डआवबो होस्रांबाय आरो बिदिनो आसाम सरकारा हाराहास्ति खालामगासिनो दं होननानैबो बुंथियो बिथांमोनहा रायजो राजाफोरजों जेबो सावरायालासे आसाम सरकारा बर'नि हाखौ लानो नागिरनायखौ रायजो राजाफ्रा सह्य खालामनाय नङा आरो बे हाया 6th शिड्युलाव गोग्लैयो 2013 सेन्ट्रेल लेन्ड एक्विजिशन एक्टनि बायदिब्ला 6th शिड्युलाव थानाय हाखौ सरकारा बेबायदि लानो हाया बियो 6th शिड्युलनि प्रभिजननि हेंथा खालामनाय जादों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा बर'नि दैदेनगिरिफ्रा जेसेबां गेदेर गेदेर खोथा बुंदोंबाबो खोथाया खामानियाव होआखै बिक्रम दैमारिया बुंथिदोंदि प्रमद बर'आ गेदेर गेदेर खोथाखौ बै समावबो बुंदोंमोन आरो दासिमबो गेदेर गेदेर खोथा बुंनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो नाजादों नाथाय हाग्रामा महिलारि बिस्वजित दैमारि रोनगोरा उरखावगोरा ब्रह्म प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनहा जेसेबां गेदेर गेदेर खोथा बुङाथों मानो रावनिबो गेदेर गेदेर खोथाया खामानियाव होआखै होननानै बुंथिदों बिक्रम दैमारिया लोगोसे प्रमद बर'आ गेदेर गेदेर खोथा बुंदोंबाबो बिटिआरनि 1500 कौटि मोननो गोनां रांखौ दिनैसिम लाबोनो हायाखै थार्ड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ होनो हायाखै फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै आरो कार्बि आंलंनि बर'फोरनोबो एसटि हिल्स होनो हायाखै बेफोरखौ मावफुंनो थाखाय बै समावबो प्रमद बर'आ बुंदोंमोन नाथाय दिनैसिमबो बेखौनो बुंगासिनो दं खामानिखौ मावनो हायाखै आरो दिपेन बर' बिथाङाबो गेदेर गेदेर खोथा बुंदों सिमा बारायनाया जागोन होननानै बुंदों नाथाय खामानिखौ मावनो हायाखै बिपिएफनि एमएलएफोराबो बिजेपिजों दं बिथांमोनहाबो जेबो मावनो हायाखै होननानै फोरमायथियो लोगोसे बुंथिबावोदि बिटिआर एकर्डआ माब्ला मावफुंजागोन बेखौ रायजो राजाफ्रा नेनानै दं जेरै सिमा बारायनाया माब्ला जागोन रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय केडारफोरा माब्ला उदां जागोन स्पेसियेल रिक्रुटमेन्टनि गेजेरजों माब्ला एनडिएबिफोरखौ थिसनगोन लाइमोनफोरा माब्ला साख्रि मोनगोन फरायसालिया माब्ला सोरखारि जागोन बेफोरखौ रायजो राजाफ्रा नेनानै दं नाथाय जाय दैदेनगिरिफ्रा जागोन होननानै खोथा होबोदों बिथांमोना दिनैसिमबो मावफुंनो हायाखै आरो बिजेपि सरकारा मावफुंनानै होआखै अब्लाबो जोंनि दैदेनगिरिफ्रा बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै आर'नाइ गान होगासिनो दं आरो फिथा हास' होगासिनो दं होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया बेनि अनगायैबो बियाब दाफामनायनि सायाव बिथाङा फोरमायथिबावदोंदि बियाब दाफामनायनि थाखाय खौरां बिजोङाव ओंखारनाय ड्राफ्टखौ मिरुआव दैथायहरोबा बियो प्रमद बर' उरखावगोरा ब्रह्म आरो बिस्वजित दैमारिनि दाय जागोन मानोना बे ड्राफ्टआव क'क्राझार लकसभा आरो अदालगुरि लकसभा बियाबखौ एसटि खथा नुनो मोननाय जायाखै होननानै बुंथियो बिथाङा गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय सासे बर' सुबुङा आलाय सिलाय जिउ खोमानो गोनां जादों मुङा किलियन नार्जारि बिथाङा चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय मालिभिद्दानि थागिबिमोन कर्नाटकनि शिमग्गा जिल्लायाव खामानि मावनो थाहैदोंमोन किलियन नार्जारि बिथाङा नाथाय बिथाङा गोजौ जायगानिफ्राय दैयाव गोग्लैनायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जाबाय बिथांनि गोथै देहाखौ न'फारसे दैथायहरनो थाखाय बेंगालर बड' वेलफेयार एस'सियेसनआ राहा लादों परिबर्तन सोरखार फैनायनि उनावबो परिबर्तन जायाखै बिटिआरनि देहा फाहामसालिफोराव सासे नङा सानै नङा दान मोनथामनि गेजेरावनो 126 गोरलै गथ'नि जिउ खहा जादों काजलगाव जेएसपि सोरखारि देहा फाहामसालियाव सानसे सिगां काजलगावनि जेएसपि सोरखारि देहा फाहामसालियाव सानसेयावनो 2 गोरलै गथ'नि जिउ खहा जानायनि उनावनो काजलगावनि जेएसपि सोरखारि देहा फाहामसालिनि गिथावना महरा नुजाथिदों रिपर्टनि बायदिब्ला थांनाय दान मोनथामनि गेजेरावनो जोनोम जागोदान 126 गोरलै गथ'नि जिउ खहा जादों जोनोम जागोदान गोरलै गथ'साल' नङा जोनोम होग्रा बिमायाबो गोबां जिउ खहा जाबाय होननानै फोरमायथिदों ओनसोलनि सासे दैदेनगिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला सोरखारि देहा फाहामसालियाव गोबां जेंना दङ
सोलायनायनि सोरखार प्रमद बर' फैनायनि उनाव खमसे खम देहा फाहामसालियाव सोलायनाया फैनांगौमोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदोंदि JSB देहा फाहामसालियाव सानथाम सिगांबो जोनोम होग्रा बिमायाबो जिउ खोमादोंमोन मुङा सालमा खातुन। गथ' जोनोम होनो थाखाय बिथाङा थाबायनानै देहा फाहामसालियाव फैनो हालायनाय थासारियाव दंमोन, नाथाय सिजार खालामखांनानै अपारेशन थियेटारनिफ्राय लाबोनायनि उनावनो मेगन बेखेवाखै आरो बेबायदिनो जिउ गोमालांदों होननानै फोरमायथिदों। बेनि 10 सान सिगांबो बैसो जानाय सासे आइजोखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय देहा फाहामसालियाव थिसननायनि माखासे सम उनावनो जिउ गोमादों। गोबां नागिरनायनि उनावबो डक्टरखौनो मोननो हायाखै बे देहा फाहामसालियाव होननानै फोरमायथिदों। बेबायदिनो JSB सोरखारि देहा फाहामसालिनि गोसोम महरा दा नुजाथिदों, नाथाय BTC सोरखारा बेनि सायाव मा राहा लागोन बेखौ समाजआ फोरमायगोन। रायजोआव बियाब दाफामनाया जागोन, नाथाय क'क्राझार लकसभा ST खथाया दानजागोन नामा? क'क्राझार लकसभा ST खथाखौ दाननायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै बुंथिदों मिरु एबसुनिफ्राय। रायजोआव बियाब दाफामनाय जागोनखौ लानानै एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव खौरांगिरि मेल खुंनायजों लोगोसे एबसुनिफ्राय प्रेस नट फोसावदों। 2008 मायथाइयाव बानायनाय ड्राफ्ट जेराव क'क्राझार लकसभा ST रिजार्भेसनखौ दाननायनि खोथा मख'नाय दं, बेखौ माब्लाबाबो गनाया होननानै बुंथियो बिथांमोनहा। भारतआव उदांस्रि मोननायनिफ्रायनो ट्राइबेलनि सुबुं अनजिमा गोबां जानायनि थाखाय क'क्राझार लकसभा बियाबाव ट्राइबेल सुबुंफोरा राजखान्थि मोनथायखौ मोनबोदों, नाथाय 2008 मायथाइयाव बानायनाय ड्राफ्टआव क'क्राझार लकसभानि सिटखौ ST रिजार्भ नङै खालामनांगौ होननाया दुखुनांथाव आरो बेखौ एबसुआ गनाया होननानै बुंथियो। लोगोसे बिटिआर ओनसोलाव थांनाय 50 बोसोरनिफ्रायनो आयेन बेरेखायै ट्राइबेल नङै सुबुंफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव हाबफैनाय आरो सोरखारि हायाव थानायनि थाखायनो बिटिआरआव ट्राइबेल नङै सुबुंनि अनजिमाया गोबां, जाय जोंनि थाखाय साननो गोनां जादों होननानै फोरमायथियो आरो बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखायबो आसाम सोरखार आरो BTC सोरखारनिसिमबो खावलायहरो दुलाराय बर' फरायसा आफादा। लोगोसेनो क'क्राझार लकसभा बियाबखौ ST खथायै लाखिनायजों लोगोसे उदालगुरियावबो बियाब दायोबा जाहाथे STफोरनि थाखाय थिखानाय खथा खालामो, बेनि थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। गोबां गोहो थानाय मोब्लिबथार बोनायनि थाखाय सरासनस्रा रायजो राजाफ्रा संसार जानायाव गोबां जेंना मोननायखौ लानानै खुद्रिदों। क'क्राझार, कारगाव आरो खाथि खाला ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौ लानानै खुद्रिदों, जायनि थाखाय BTC सेक्रेटारि, क'क्राझार जिल्ला लोगो बिबानगिरि, सार्केल अफिसारजों लोगोसे दावराव देख्रेब आरो रायजो राजाफ्रा जयैनो जथुम्मा जिरायदों। बेनिफ्राय दावराव देख्रेब नार्जारिया फोरमायथिदों दि गोबां गोहो थानाय मोब्लिबथार बोनायखौ लानानै थांनाय 30 बोसोरनिफ्रायनो रायजो राजाफ्रा अजद होबोदोंमोन, नाथाय आयेननि खोथा आरो बे हाया सोरखारनिखा बायदि बायदि बुंनायाव रायजो राजाफ्रा सिरि थाबोदोंमोन। 30 बोसोरनिफ्रायनो बे ओनसोलाव रायजो जाबोनाय रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों मोगा मोगि जाबोनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों, जेरै आबाद मावबाबो आबाद जाया, मोब्लिबथारनि गाहायाव गसंनानै थानो हाया, मोब्लिबथारनि साखाथियाव थानाय न'आव अखा बोथोराव रावबो फैया, हाखौ फाननो हाया, बेफोरबायदिनो गोबां जेंनाजों जुजिनो गोनां जाबोदों रायजो राजाफ्रा। बेनिखायनो गोबां गोहो थानाय मोब्लिबथारखौ गुबुनथिं लांनो थाखाय रायजो राजाफ्रा दाबि खालामदों। उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोर, नोंथांमोननि थाखायबो लावखार ओंखाम जानायनि सायाव नेमखान्थि फोसावबाय उदालगुरिनि डिसिआ। कामरुप मेट्र'नि डिसिआ लावखार ओंखाम जानायनि सायाव गोख्रों नेमखान्थि फोसावनायनि उनाव उदालगुरि जिल्लानि थाखायबो गोख्रों नेमखान्थि फोसावबाय उदालगुरिनि डिसिआ। नेमखान्थिखौ फालियाबा नोगोद 1000 रां जुरिमाना होनो नांगोन। नेमखान्थिफोरा जाहैबाय, सेथियाव अथ'रिटिनो जेबो मिथिहोआलासे आरो गनायथि लायालासे रावबो हानजा आरो सुबुङानो लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव हाबनो मोननाय नङा। लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव हाबनाय आरो ओंखारनायखौ लकेल एडमिनिस्ट्रेटिभ एजेन्सिफोरा नोजोर लाखिगोन। नैथियाव दङ थार्मकल आरो प्लास्टिक बाहायनो मोननाय नङा आरो लावखार ओंखाम जाखांनायनि उनाव साब सिखोन खालामलांफिननो नांगोन आरो गारजानाय मुवाफोरखौ मोनसे थिखानाय गारग्रा जायगायाव गारनो नांगोन, नङाबा जुरिमाना नांगोन। थामथियाव दङ दैयाव थोरसि लथा जि जोम सुनो मोननाय नङा, दुगैनो मोननाय नङा, खालि थिखानाय सुग्रायावल' आखाइ बायदिखौ सुनो मोनगोन। ब्रैथियाव दङ गनायथि लायालासे दैयाव ना बोननाय, नाव जावनाय, सानस्रिनाय बायदिखौ खालामनो मोननाय नङा। बाथियाव दङ जायखिजाया जुवा गेलेनो मोननाय नङा। दथियाव दङ बिफां लाइफां दाननो मोननाय नङा, हाग्रा हानो मोननाय नङा, हा जावनो मोननाय नङा। स्निथियाव दङ टेन्ट बायदि लुनानै थानो मोननाय नङा। दाइनथियाव दङ सिगारेट सोबनो मोननाय नङा, जौ लोंनो मोना, गोसा सोदोबजों दामनो मोना। बेनि अनगायैबो लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव साइकेल एबा गारि सालायनो मोननाय नङा, बम गावनो मोननाय नङा, धोरोमजों आरो राजखान्थिजों लोब्बा थानाय जेबो प्रग्रामबो खुंनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो आरो माखासे नियम खान्थिफोर, बेफोर नेम खान्थिखौ फालियाब्ला 1000 रां जुरिमाना होनो नांगोन।
रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन। नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन। ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन। बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन। लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टी आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन। बुकिंनि थाखाय 9957514215 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।